खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बयबो जासिदों। दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थांनायाव नायनानै फैखादों। बेनो जाहैबाय मा बिक्रम आदानि सायाव दिनै UPPL नि गाहाय नेहाथारि राजीव कुमार नार्जारी आदाया एबा सारा मोनसे बेरे बाथ्रा बुंदों। दिनै नोंथांमोननि उनाव बुंखाबाय आं जे बिक्रम दैमारि आदाखौ बिथाङा थांखिनानै बुंदों। बिथाङा जे दिनैनि थारिखआव बिक्रम दैमारिया जे मोनफ्रोमबो गामियाव दिनै हाबै हाबै बिथाङा बिराद मेल मिटिं खालामगासिनो दं। BPO राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय आखायाव माखासे फोरमान बिलाइफोर लानानै बिथाङा हाबगासिनो दं। बेखौ नोंथांमोन बयबो नुगासिनो दं आरो नुदों, आंबो नुदों। दा बेनि बेलायाव दिनै बिथाङा मा बाथ्रा बुङा बेखौसो मिथिनांगोन ना। राजीव कुमार नार्जारीया बिक्रम आदानि सायाव मा बाथ्रा बुङा, मा इल'आ जेनेबा मा बिथाङा आदा राजुआ एबा राजु सारा जे मा बिक्रम आदाखौ मा इर'दों, मा बाथ्रा इर'दों, आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं। दा फोरमायनायनि सिगां आं बुंगोराब्लानो नोंथांमोनखौसो खोनासंहोगोन आं। बिनि उनाव आङो रायज्लायनोसैलाय आरो नोंथांमोना जुदि आंनि रायज्लायनायखौ जुदि आं मा बुंनो नागिरदों बेखौ मिथिनो लुगैदोंबा नायनो हागोन, आरो जुदि मिथिनो लुगैयाबा नोंथांमोना नायबाबो जागोन आरो। होमबा फैदो आं बिदिखौ होगोन। बेवहाय जोंनि BJP UPPL मोननै हान्जाजों मोनसे क'र्डिनेसन मिटिं जादों सराइबिल ब्लकनि सराइबिल मण्डलनि जोंनि गसाइगाव नैबे UN फिल्डआवहाय। आरो बियो दिनैहाय गोबां मानसिनि नुजाथिनायावहाय बे जे जोंनि BJP आरो UPPL नि गेजेराव मोनसे क'र्डिनेसन मिटिं जादों। जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ सापर्ट खालामनानै बे मेलखौ खुंनाय जादों। BTR नि कन्ट्रेक्टर एस'सिएसननि सेक्रेटारि बिथां बिक्रम दैमारिया बुंबाय थायो, माने BTR सरकारा रावबो जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होना बेनि समाव कन्ट्रेक्टरजोंसो रायलायगोन ना। जोंथ' लिडारजों लिडारब्लासो रायलायगोन। सोरबा लिडार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन, सोरबा कन्ट्रेक्टर थिकादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ। बिया सोरबा जोंनि UPPL नि थिकादारा फिननाय होगोन बेनो। बियो BPF नि थिकादार, बिहा गोबां बिलनि लायबिलिटि दं। सान सानाव बिथाङा BPF जों ओंखारो, हराव जोंनाव UPPL आव गावनि बिलखौ बिखुमा फैयो। आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि UPPL हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय, 3,200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा। दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा। थेवबो गोबां होनाय जाबाय, फ्राय 1800 कौटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो। आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि UPPL नि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा UPPL नाव बिल बिखुमा फैयो, बेथ' बोरै जानो। ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि UPPL नि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। बिथाङा गोबां अभियोग लाबोयो, माने BTR दफाफ्रा मावफुंजाबा बे थिकादारा मा मिथिगौ BTR सुक्तिनि सोमोन्दैलाय? थिकादारसो बियो, जेबो मिथिया बियो। बियो बेसेबां थिका मोनगोन मोना बेखौसो सानो बियो। बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंनि BTR नि सिमाया गहपुरसिम बारायबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेमब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय आसाम एसेमब्लियाव। नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेमब्लियाव। बेफोरखौ बिथाङा मा मिथिनो। आरो गोबां बाथ्रा बे सुक्तिनि गेजेरजोंनो जादों। दिनैहाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों, रोजा रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों। बेखौ बे थिकादारा मा मिथिनो। गथिखे नुबाय नङा होमबा? बे जाहैबाय मा बिथाङा बुंदों, बिक्रम आदाखौ बुंदों। बिक्रम आदाया जाहैबाय मा सानावल' बे BPF नि खामानि मावो। सानावल' बियो BPF नि थाखाय राजखान्थि खामानि मावो। मानो मावो मिथिया, नङा होमबा? खिन्थु बे मोनायाव बियो UPPL नि दैदेनगिरिखौ लोगो हमो। आरो UPPL नि दैदेनगिरिखौ लोगो हमनानै गावनि फुराना जेनोखि मोननांगौ बिलफोर दं, बे बिलखौ बिथाङा बिल खालामनानै होनांगौनि खाथिराव बिथाङा बाथ्रा बुङो। बे बाथ्राखौ स्पस्ट खालामदों। सोर खालामदों? UPPL नि गाहाय नेहाथारि राजीव कुमार नार्जारीया स्पस्ट खालामना होदों। दा बाथ्राया मा? थारैनो मा सैथोमार? थारैनो आदा बिक्रमा सानाव BPF खालामनानै हराव UPPL खालामो नामा? आरो बिथाङा जुदि बुंदों, बिथाङा जे बाथ्रा बुंदों, बिक्रम आदाया जे बाथ्रा बुंदों बेखौ आं माने रिप्लाइ होआ होनना बुंदों। मानोना बिथाङा कन्ट्रेक्टरसो, बिथाङा कन्ट्रेक्टर BPF समनि माने कन्ट्रेक्टर नालाय। दिनै UPPL आव जाय कन्ट्रेक्टरफोर मावो बिथांमोनासो मावगोन। बिथांमोना रिप्लाइ होथोंसै होनदों आरो। जे बिथांमोना रिप्लाइ होथों, कन्ट्रेक्टरजों रिप्लाइ होथोंसै जे दानि जोंनि कन्ट्रेक्टरफ्रा मोनगोन ना मोनाखै खामानिफोरखौ, बेखौ रिप्लाइ होगोन। BTC नि दानि माने
कन्ट्रेक्टरफ्रा बेखौ बुंदों आरोखि बेयो मानोना हाग्रामानि समाव बिथाङा कन्ट्रेक्टर मावनानै गोबां माखासे केलेंकारि गालांबाय बे बाथ्राखौ बुंदों दा बेनि खादाय दिनैसिमबो ओरैनो सुख'जोबनो हायाखै बेखौ दिनै आदा राजुआ बुंदों एबा राजु सारा बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ लाना फैनो लोगोफोर बिक्रम मादानि सायाव दिनै राजु सारा एल'नानै होखाबाय मोनसे बाथ्रा आं नोंथांमोननो बुंखाबाय नोंथांमोनाबो खोमाजों खोनाखांखाबाय खिन्थु आदा बिक्रमा जेनुवेन बुंखो ना राजु सारा जेनुवेन बुंखो बेखौ फैबाय थानाय समा जोंनो फोरमायनानै होगोन मानोना जों रावबो जों खाना नङा नालाय जों नुयो स' फैबाय थानाय समाव आदा बिक्रमा मा खामानि मावमारगोन बेखौ जों मिथिगोन नङा होमबा फैबाय थानाय समाव राजु सारा मा खामानि मावगोन बेखौ जों मिथिगोन मानोना जोंनि मेगनावथ' खाना नङा रावबो जोंहा खोमा दङ जों खोमाजों खोनागोन सोर बहा बारगोन सोर बहा मा खालामगोन जों बेखौ माने मोनथिलांबाय थागोन आरोखि बाइकखौनो जा खुनु माबा गैया डाउट गैया जों रोखा रोखायै जों बुंनो हागोन दिनैनि थारिखआव बिक्रम आदाया पाब्लिकफोरनि सिगाङाव मेल मिटिं खालाम मा बुंमारदों बिनि बुंनायनि उद्देश्यआ मा रहस्यआ मा नोंथांमोना बुजिना जानांगोन आरो ओरै बेराफारसेथिं इउपिपिएलआ जेनोखि आदा राजुआ दिनै बाथ्रा बुंबाय इउपिपिएलनि बाथ्रा लानानै जे बिक्रम आदानि सायाव बुंबाय बिनि सायाव नोंथांमोना मा रहस्य मोनदांदों मा मोनदों नोंथांमोना बुंनो हागोन नामा बेनि रोखा गियानखौ बे दा ओंखायनो जोंनि गेजेराव बिथांमोनहा बर'नि साफा साफा जानो हागौ दैदेनगिरि नङा होमबा सोरबाया रिसेन्टलि जोनोम मोननाय दैदेनगिरि सोरबाया माने फुराना दैदेनगिरि गागि दैदेनगिरि न जोंनि गेजेराव बुहुत दं दा बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय साफा साफा बयबो सुबुं सम्पद गोजा बिटिआरखौ बिथांमोना सालायदों इउपिपिएल आरो बिपिएल जानानै बिथांमोना दिनै सालायगासिनो दङ बिथांमोना बै समाव बिपि बा जेनेबा 15 बोसोराव गावसिनि इलेक्सन गेलेनानै देरहाबाय बिनि उनाव 2 इयार्सआ इन्टारिम गासै 17 बोसोर सालायदों बेखौ ओंखायनो दिनै दानि रुलिं गभर्नमेन्टआ होनबाय थायो आरोखि जे बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावाखै होनदों दा नोंथांमोनासो मिथिगौ मावनाय मावैखौथ' आंथ' बुंनो हाया नोंथांमोनासो मेगन दं नङा होमबा बे आरो बाथ्राया दा दानि रुलिं गभर्नमेन्टआबो मा मावदों नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना मेगन दं बाथ्राया बे आरो दा बेखिनि खौरांखौ नोंथांमोननो होदों आरो लोगोफोर भिडिअआ जुदि इन्टारेस्टेड मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होनबावनो नङा स' बेखिनि रादाबखौ नोंथांमोननो होनायनि थाखाय थेंक इउ